खुलुमबाय लोगोफोर आंनि बे खबथाय इउटुब चेनेलाव ओमफ्राय आगैमोना आंखौ गाइखेर सेरनायनि भिडिअ लाबो होननायखाय आं दिनै गाइखेर सेरनायनि भिडिअ लाबोनो नागिरदों आगैमोन ओमफ्राय नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा थ'दो इदिबालाय नै जगबो लाखाबाय ओमफ्राय नायलांदो फुङावनो बिबै फिसौ थालिर जाबाय नालाय ओमफ्राय मानसि लालाबायखोथाय बिबैयानो नै मैया काजलगावआव मैगं लांनानै दिनैसो सफैदों जोंना मेदामा ओमफ्राय नै जोंहा फिसालाया थालिर जादोंना ओमफ्राय आंहा गाइखेर सेरनो जग लाबाय नै दा फैद' बारियावसो खादोंना मोसौआ ओमफ्राय बारियावसो थांनांगौ लोगोफ्रा नायलांबाय थादो ओहो नै मोसौआ नायहरगासिनो दंग'नि दैखौ लानोसैलाय आखाइ सुनो नै मोसौफ्रा नै दा दै लानायखौसो बेखौनो सेरगोन आरो ना लोगोफोर ओमफ्राय मोसौ फिसाया ओइयावसो खादों ह बिहावा हालौगासिनो हनै आंना मुला लाफा फोनो इयाव ट्रेक्टरजों फिनसे हालौखानायमोन आरो ओमफ्राय दा नांगोलजों हालौफिनबाय आया अमा फिसायाबो नै आदार बिबाय नोगोद जाखायो फैद' मोसौआनो गाइखेर बांद्राय होलाहाय लोगोफोर ओमफ्राय मोसौआ हामलांदोंना नै एसे गांसोआबो दा बायजोबथार नै दा जुन थायनोसै आङो नै ओमफ्राय बै आफाया बान्दो खिथाग्रा ओइ हालमाजि बान्दो खिथाफैदों ओमफ्राय आंना बिहावा मेम्बार ना माबानि सरखारनि मेम्बार नङा आरो बान्दो मेम्बारसो माइ गायग्राफोरनि खिथाफैदों बिहावखौ थास'य ओइ गनायखौ नुदों हौवासेफोरल' होसै गाइखेरानो खाथें मोसौ गाइखेर सेरनोबानो लांफै आंखौ आखाइलाय मानोसै सोर मोसौ गाइखेर सेरनो रोङा आंखौ लिंफै दे लोगोफोर खाथि खालानिफ्रा खाथें खम नङा जानाय लोंनायावबा मालायनि गाइखेरखौ सेरनानै जालायो लोंलायो सेरनो रोङालां खाथेङा गाइखेर नङाबा लास रोङा ओमफ्राय खाथेङा मोसौ फिसाया मोजांथार नै खाथेंमोननि गय बारिया नै खाथेङा अमा बिमा खाथि अमा बिमाखौ नुलायलांबाय खाथेंजों गाइखेर सेरनायाव गोबां मोनबाय आरोना ओमफ्राय खनसे माबाफिनबावदोंमोन ओमफ्राय सेरजायासै एसेबांल' मोनबाय एसेल' सेरजाबावबाय खननै सेरो आं लोगोफोर खननै जाहोनानै फिसाखौ खननै जाहोबाय सेरलायबाय आरोना नै लोगोफोर दा साहा फुदुंनोसै आरो आं सेरनाय गाइखेरखौनो ओमफ्राय फुं नालाय दा मर्निं टाइमनि ओमफ्राय गाइखेरा बांद्राय नालाय ओमफ्राय नै एसेबां होनानै लाबाय आरो आं गाइखेरखौ मानसिया साब्रैल' ना ओमफ्राय दै होनोसै नै एसे गेसआबो दिनै मोनायाव ओंखाम ओंख्रि संनायनि सेस माबानाय आरोना ओमफ्राय फुगानो मोनथ'वाखै लोगोफोर ओमफ्राय दायोसो स्र' साफा खालामजोबनोसै आं नै दालि ओंख्रि गोदौफावनानै मोनायाव दालि ओंख्रि मोननाय लोगोफोर आं दा दै लोंनोसै फुङाव आंनो सानफ्रामबो दै नांगौ आरो खाथेंबाबो सानफ्रामबो दै लोंनांगौ आङो गिलासेनो नै ओमफ्राय आं दा दै लोंसै आरो नै साहा लोङिनि सिगां आं दै खाबसे सानफ्रामबो लोङो लोगोफोर मोनलायो उदैफ्रा ओमफ्राय गिस्टिक दंना आंनाव ओमफ्राय उदै गरम मोनो आरो दै लोंगोराबा ओंखायनोथ' आं साहा लोङिनि सिगां दै लोंनानै लाग्रोखायो लोगोफोरनो गाइखेरानो गोदौफावजोबनानै गोग्लैजोब्बाय नै सासे आइ फैदोंमोन ना आं बेनो सिजार हैगौ मानियानो सब गोग्लैजोब्बाय गाइखेरनि फुदाया मानसि थाबाथाय लाजियो ना मायो गोदौआ ओमफ्राय मानसि गैयाबासो थावनाय नंलालै साहायानो
सिनि होखाबायमोन आं ओमफ्राय दा नै सापातल' होनोसै सापात बरहा नांगौहाय ओमफ्राय सिनि खम होनांगौ आरो है बिदिसो जाबायबायलै नै होखायो आंना बाराबा नै गाइखेर सेरनायखौ रिदि दा ए खायथें बिस्कुटाबो लायदो एसे आरो अहाय बाबासो दोनदों बिस्कुटाबो गोदान मडेल सोबा मा बिस्कुट होनोथाय मिथिबावासो आंहा बिस्कुट माबा काजलगाव बाजारनिफ्राय लाबोनाय नै लोगोफोर आब'आ लेखिद' ना हैगोन वाव नै आयौ गथ'आ नै सिनि होलायनाय खमनि सोदां बुस्थुआ जा गोथाव 50 नो लोगोफोर दाउखि नायलाय नै बे बेदरनि सोलालाय आबौआ लिंदो आबौआ साहा लोंनो लायदो लिंनानै हालौनायाव हैयाबा गाइखेरानो गोदौफावसो बावदोंसोबा आइनि स्टार होफिननाय गाइखेरखौ एसे होफिनदो राबां